गिबियावनो आंनि इउटिउब चेनेल नायगिरि नोंथांमोनसिम आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनैनि समाव जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों जे बड'फानि फबनाय जायगा जे थुलुंगाफुरियाव बे जायगाया दङ। आङो गोलाव समनिफ्रायनो नायनो बहुद गोसोआ गोबां थिनबाय थादोंमोन आंखौ नायनो थाखाय, नाथाय गोलाव सम बारलांबाय बेखिनिखौनो आं नायफैनो हायाखै। आं दिनै बिथांनि बे जायगाखौ नायफैनानै गोसोआ जोबोर गोजोननायबो मोनदों आरो हारिनि थाखाय माबा मोनसे गोसोआव फिलिंस फैबाय थादों। बिथाङा गोजोननायबो नांदों जिहेतु बिथांनि जि बे जायगाखौ साखोन सिखोन मोजां खालामनानै दोनदों, साफायै लाखिदों। आं मोजांबो नांदों। जोंनि बर'नि बिफा जायखौ जों बड'फा होननानै बुङो, जथेस्थ' मोजां बे थासारियाव बे जायगाखौ जोङो साजायनानै दोननांगोन आरो बिथांनि मुसुखायाव जोङो बिबार बावनोबो हाबाफारि लाबाय थानांगोन। गोलाव समनिफ्रायनो बड'फानि बे जायगायाव थुलुंगाफुरियाव आङो गोसोआ थिनबाय थादोंमोन फैनो, नाथाय दिनैनि बे समाव आं बोरैबा सौहैबाय। बेलेग जायगायाव थांदोंमोन, नाथाय बोरै दतमासिम सौहैखो। ओमफ्राय बेयाव सहैनाय लोगो लोगोनो गोसोआ थाबनो गोसोखांबाय, मानोना जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जायगाखौ आं नायलांनो गोसोआ थिननायखाय आं हाबलांथारबाय। ओरैनोथ' जाय नेग्रा बे जायगाखौ बिथाङा गेटखौ फांबायमोन, रिकुवेस्ट बानायनोबाबो आं बेलासि समबाबो आं हाबलांथारबाय। आं बे भिजुवेलखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। हाखु दाखु भिजुवेल लानाय जादों, मानो होनबा बिथाङा फांबायमोन। बे फांनायखौ आङो जर जबस्थि दसे खुलिफिननानैबाबो साबि मारनायखौ आं हाबनानै बे भिजुवेलखौ आं बानायनाय जादों। गोसोआनो आङो मानथारासै, आं नायलांथारनोसै साननानै बे भिडिअखौ आं हाखु दाखु बानायदों आरो नायगिरि नोंथांमोनखौ आङो फोरमायदों, जाहाथे आंनि भिडिअ खेबनायाव माबाफोर जेनेबा गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। मोजां भिजुवेल आं लाबोनो हायाखै, सानावबाथ' बहुद मोजां। आं थांफिनगोन, उनाव आं बेवहाय मोनसे भिजुवेल लानानै फैबावगोन। आं मोजाङै मोजां ब्लग बानायनानै फैगोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आंनि एक्सपिरियेन्सखौ। ओरैनो पिकचारा बेसेबां मोजां जाखाङाखै, मानो होनबा बेलासिजों बेखिनिखौ आं फोरमायनानै नोंथांमोनखौ भिडिअ लाबोबाय। गोजोन्थों। जय बर' हारि।